Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिबोनांमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल so guys बिदिनो खारनाय मानाय जागासिनो दं नङा होमबा so सोरबाबा हिन्जाव खारजादों सोरबाबा गथ' खारजादों नङा होमबा so बिनि गेजेराव मानसिफोरा आंनि सायाव भिडिअ बानायनो थिनहरो बिनि पिक्चार हरो फट' डिटेल्स गासिबो हरो बिमा बिफानि नाम हरो बा गावनि हौवानि नाम हरो गावनि नामखौ हरनानै गावनि हिन्जाव गोमानाय मानाय नङा होमबा so बिसोर न'खरनिफ्राय रिक्वेस्ट फैयो आं बानायालासिनोबो थानो हाया बानायनो गोनां जायो आं हेल्प खालामनो गोनां जायो so बिनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ नायो बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेरावनो हेल्प खालामहरो नङा होमबा जेरै हमना ला रन्जिता बर' मैया भिडिअ बानायदोंमोन बिनि गेजेरावनो दा जोङो खबर मोनबाय माखासे आं बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ बानायगोन गोबां गेदेर हिस्टरि आं बेखौ भिडिअ एक्सट्रा बानायना होगोन दायो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पस्ट अफिसा जाबाय बारामा आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेशनाबो जाबाय बारामा आरो बिनि गेजेराव गामिखौ होनदों एरिया माने जायगा खथाबारि होनना बुंदों आरो बिनि गेजेराव आं एड्रेसखौ देखायनो हागोन जाय लिरना हरदों बेखौ स्क्रिनशटआव आरो बे गोमानाया जाबाय हिन्जावसा मानसि आरो बे पिक्चारखौ आं देखायनो हागोन गोमानायनि मुङा जाबाय बिउटि बर' आरो बिनि गेजेराव बिमा बिफानि मुङा जाबाय लकी बर' आरो बिनि गेजेराव बिमानि मुङा जाबाय बन्ति बर' स' बियो थांनाय 6 सेप्तेम्बराव गोमादों हरनि माने मोनाब्लि समाव माने बरामायाव बरामा ना मा बरामा होनो बेयाव बेरायहैनो थांदोंमोन मोनाब्लियाव टाउनाव स' बेयाव थांनायनिफ्रायनो दासिमबो बियो सफैयाखै न'आव स' बिउटि बर' नों जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला नों जुदि थांनो होननानै थांखादोंब्ला सोरजोंबाफोर अब्ला अननानै नोंनि न'खराव खबर लाहर नोंनि आइ आफाजों खबर लाहर आरो बिनि गेजेराव नों जुदि गोमानानै दङब्ला होमब्ला अननानै सोरबाफोर नुयोब्ला बेखौ अननानै प्लिज खोन्थाहर आरो बिनि गेजेराव नोङो जुदि आन्दायदोंब्ला न'खरफोरखौ स' आङो गाहायाव एड्रेसखौ लिरनानै होदों आरो बे स्क्रिनावबो होनानै होदों स' बिउटि बर'खौ आं बेखौनो बुङो नोंनि आइ बन्ति बर' आरो नोंनि आफा बा लकी बर' बियो गोबां दुखु जानानै दङ स' नोङो कन्टेक्ट खालामहर कल खालामहर आरो बिनि गेजेराव जुदि नोंखौ सोरबाफोर नुदोंब्ला आं रायजो राजाखौ बुंसै नोंसोरो सोरबा बेखौ नुदोंब्ला अननानै खोन्थानानै हर आरो बिनि गेजेराव दाथ' सिखावनि मानसि लांनाय मानाय सोलिगासिनो दङ बे जोंनि आसामावनो नङा होमबा स' बिनि गेजेरावबो माबा मोनसे स' अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आरो बिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय पस्ट अफिसा जाबाय फानेरि आरो गामिया जाबाय फानेरि साउथ ओमफ्राय गेजेर खुसि होनना बुंदों गोमानाय मानसिया जाबाय हौवासा बिनि नामानो जाहैबाय महेश बर' बिफानि मुङा जाबाय जुगु बर' अननानै बियो थांनाय 17 सेप्तेम्बराव बिश्वकर्मा फुजा समाव हराव गोमादों होनना बुंदों बेयाव हराव बहा थांखो फात्ता गैया स' जुदि नों गथ'आ आं बेखौ बुंसै महेश बर' नोंबो जुदि बेबायदिनो सोरजोंबा अबेबा जायगायाव खामानि मावनो थांदों मादों स' अननानै खोन्था नोंनि न'खराव गोबां दावराव जागासिनो दङ आं नोंथांनि नाम्बारखौ खोन्थाना होगोन आरो एड्रेसखौबो आं स्क्रिनशट लिरना हरनायखौ खोन्थाना होनोसै स' नों जुदि अबेबा जायगायाव खामानि मावनो थांदोंब्ला न'खराव खोन्थायालासिनो स' बिदि थांनो नाङा न'खराव गोबां टेनसन जायो स' नों जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला आरो सोरबाफोर बे सुबुंखौ नुदोंब्ला नोंजों खामानि मावनाय गोबां जायगायाव दाब हमना ला गुजरातआनो जा बा महाराष्ट्रआनो जा बेंगलरानो जा बा केरेलानो जा तामिलनाडुआनो जा बेयाव जुदि थांदोंब्ला बियो अननानै नोंथांमोना नुदोंब्ला बेखौ खबर खालामना हर न'खराव जुदि दावराव जानाय मानाय बेखौथ' गैया होनना बुंदों स' दुखु मोननानै थांनाय बेफोरबायदिबोथ' जाहोन गैया होनना बुंदों स' जुदि नों थांदोंब्ला गोमानानै खामानि मावनो थांदोंब्ला अननानै न'खराव खोन्थाहर नाम्बारखौ होदों आरो जुदि नोंनाव नाम्बार गैयाबा बे नाम्बारखौ लानानै कल खालामनो हागोन आरो बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो दाथ' साखन्द्रा माखन्द्रा मानसि लांनाय मानाय बिनि गेजेरावबो सोरबा बिदि लांनाय मानायबो सोलिनो हागौ स' बिनि गेजेराव फात्ता गैया खुनु फात्ता गैया थेवब्लाबो नोंथांमोना जुदि नुयोब्ला बेखौ खोन्थाहरबानो जाबाय स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो बर' हारिनि गासिबो रायजो राजाजों गासिबो जायगायाव खामानि मावनो थांनाय आरो जायखिजाया गुवाहाटियावनो थानायानो जा जियानो जा जाय जायगायावनो थानाय जा जायखिजाया बिसोरखौ नुयोब्ला खोन्थाहर प्लिज